माथो बर' सागियाबानो सिरि मोनथारो आङो लांदां लांदांनो। हजोंदेन बर' सागियाबाबो लांदां मोनथारामोन आङो। जुरिजे दङमोन ना। खाथि खालायाव थांनोबो न'आनो बांद्राय गैया। सोरनाव थांनो दिनै आं? सोरजों रायलायहैनो? थाब फैदोना बर'सा, आं हारसिं जाबायना नोंनि एमिया। ना आइखौनो लिंहरनायसै नामाथाय आङो? सप्तासेसो थानानै थांथों नामा आइयानो? र' दायो फन हरनोसै आङो। बर'सा फैग्रोथोंसै, ओमफ्राय बेनावबो सोंनोसै। आंथ' मा खालामनानै थाबावनांगौ जाखो दिनै? इयो बर'सालाय माला फैबावनांगौ जाखो दिनै? बिखिजायथ' आं रावखौबो बारा सिनायाबो। आं हारसिं थाबाय थानो बोरैबा मोनलायलायबाय। रावबो लोगोबो गैया नालाय बिखिजाय। ओमफ्राय इमान लेट जाबाय आरो बियो। माथो दसेनो फैगोन होनदोंमोन। फन हरबाबो गारि सालायनायाव डिस्टार्ब जागोन न'? हरथ'ला दे आङो। दा फैखागोन बियो दसे थानानै। न'आवनो थांथ'नोसै आङो। नुबायना? नोम्फा गैयाबाथाय ना आङो जे हारसिं जायो। बेखायनो नों फैयोबाना आंहा गोगोम जासिगोन। बर'सा गैयाबाबो। खोनादोंना नों आंनि सना? इयो ओमफ्राय दिनै दाबो फैमारासै मानसिया। एसां गोबावना? दहाय फन हरबावदोंमोन आङो। फनानो माथो हमासै। ओमफ्रायथ' आं सोरांखौबो सानगासिनो। जुरिया बे मोनसे खोथाखौ लानानैनो सोरांजोंबो दावराव जाबाय थासिगोन बियो। नोंबो एसे बुजिदोना जुरि? सोराङा गाज्रि मानसि नङा। आं माब्लाबाबो नोंसिनि बेबायदि असान्थिखौ लुगैया जुरि। जेब्लाबो नोंसोरखौ खुसि थाजानोसो लुगैयो। नाथाय नों मानो बिदि सानखो मिथिला आङो। मा जाबावगोन दिनै? माबा ओंखामसो उखैनाय मोनबाय आङो। बर'सायानोथ' नानो दाबो सफैदिया। हैद होनबाबो नेथारगोन दे आङो। नेथारगोन आङो बर'साखौ। आरो सानैजों ज' जागोन जोंहा। आं नों फैयाबा जाग्राया। नों फैबासो जागोन आंबो। जोंहा सानैजों ज' जानांगौ ना। फनखौबो गारि सालायदों खोमा बियो। बेखायनोथ' हमासै। दे फैगासिनो दां मानसिया। जुरिनि थाखायनो दिनै एमिया दस्रायाव थांबाय। जेबो नङा, लायफिनगोन आं। न' साहाया सोरां। नोंनि साहाखौनो लोंनायाव गैया। मा होनखो नोङो सोरां? आंनि फुदुंनाय साहाखौ नों लोंनायाव गैया? जाखायाखै आं। साहाखौलाय मानो जानांगौ जाखो? साहाखौलाय लोङोसो दा। सोरबाखि साहाखौ जायो लोंखायोसो दा। बेनि आरो नों मिथिगौ हा? मिथिगौ नोङो आं दि बेसे गोथाव साहा बानायदों। आच्छा। माथो हाइजें मस्ला होनानै बेसे गोथाव बानायदों आं साहाखौ। लोंबा लोंनोसो लुबैबाय थागोन नोङो। दरकार गैया। बिदिबा नोङो आं जुरि साहा फुदुंनायखौ लोङा आरोखि ना? मानो लोंनो आंलाय? मानो लोंनो आं? मोनसेथ' आं एसे मोजां साहा गरम गरम फुदुंना लाबोदों। आरो बेनि सायाव एसेबां लेबेल आरोना नोङो। एसां मोजां मोनलोंदों लों आरो। माखौबा एसेबां लेबेल खिन्थिनांगौ। लास्ट वार्निं बुंबावबाय आङो। लोंगोना लोङा नोंलाय साहाखौलाय? खोनासं होमबा, लोङा आं नोंनि साहाखौ। दे अब्लालाय माथो खालामबावनो आरो लोङिखौलाय। एकदम नोंगौखौनो बुंदों आङो सोरां। मार गोथाव जाखादोंमोन साया लोंनो। मानसिया रिजिरा फैलाय। मानोबा? माबा मोनसे बाथ्रा रायलायनांगौ दं। इयो आरे मा बाथ्रासै? गोदाव गोदाव बाथ्रा। ओमफ्राय बाथ्रायालाय मा टाइपनिथोमोन? माने माने आरोना दुखुनि थायो सुखुनि थायो मिनिनायनि थायो। नोंबा मानि रायलायगोन? लाब्रा खोथा रायलायनांगौ दं। हैद बिदिसो होमबा? गासिबो ज' नामा बिदिबालाय? दे बिदिबा सोरां मा खोथामोन बियो बुंदो। जुरि मानो बिदि सानखो दिनै नों? नुबायना दा मा जाखो? बिदि दावराव दावसिनि थाखायनो आदाया न'निफ्राय थांबाय। सोरां डाइरेक्ट बुङा मानो मा बुंनो सानदों?
नों आंखौथ' दाय होनो नागिराखै नों दा नोम्बाजै थांनायखौ मानो दाय होआ आं नोंखौ नोंनिथ' दायना ना नों बेबायदि सानगौमोन ना बेबायदि जागौमोन आं हले जेबो मिन्थिया सोरां जे बाथ्राया नंगौ नालाय नंगौ आदा बाजैनाव सरि बिहैनांगौ नों मा गोरोन्थिनि सरि बिनो आंलाय आरो मा दाय मावनायनि आरो मानो सरि बिनो आंलाय मानो गोरोन्थिया नोंसोर खालामो आरो सरिया आंहा बिनांगौ जाहैबाय साननोबो नाङा सोरां बिदि आं रावनावबो सरि बिया मिथिबाय मारै बिया नों जुरि होनबाय मोजांसो बुंदों आं नों साननाय बायदि जेबो नङा मानो फोथाया नोंलाय नंबाबो नङाबाबो आं रावनावबो सरि बिया बुङा आं रावखौबो मानो एसे अख्राब्रा नोंलाय मानो आदा बाजैखौ लायफिनगोन ना जों मानो बिदि देनाय नों आं जेबो मिन्थिया सोरां आरो आं बुंखाबाय आं रावखौबो जेबो बुङा आरो रावखौबो लायाबो आङो आरो मालाय गावसोरसो ओंखारलांदों दा आं थांनो थिनदों नामा दाबो आंथ' थिनाखैमोन ना आरो बिसोर थांनायनि एसेबां दुखु जादोंबा नोंनो थांना लायफिना मानो नों दा नोम्बाजैखौ लायगोन आं मानसियानो मा जालांखोथाय बिदि रायथ' नङामोन बे आद' आरे इमि बर'सा थांनानैथ' बिन्दास जाखाबाय माथो न'आ एबारथ' आइ आफामोनाबो आंखौसो मार अनथासिगोन आरो आंना खर'आनो गिदिर जालायसिगोनसो बेबायदि अनजाबाय थानो मोनबालाय आरो माथो नांबावगौ माथो नांबावगौ आरोलाय जायखि फिसाया जौ फाग्लायानो जाया मानो हिनजाव फाग्लायानो जाया मानो माथो नांजानोरा फिसाय जाबानो जाबाय दे आरो सोरां मावजि बुन्दा नोंखौलाय मा होनबावगोन मा बुजायबावगोन आंलाय हैद आंजों खनसे जारि जाबानो जौबो गारगोन हिनजाव फाग्लाखौबो गारगोन आरोथ' सोरां मावजि बुन्दा जों सानैनि जरियाबो खम मिलायबाय नङा होमबा नोंबो हिनजावजों थगायजाबाय आरो आंनाबो बयफ्रेन्डआनो बिराद थगायसुलासो ओंखारबाय माथो हैद साला सिमाङाव मा बुन्दा नों आंखौ थगायनानै नागारलांदोंमालाय माथो जादों सिमां माथो जादों आंबो नोंखौ बिराद खुसि थाना देखायगोन नायबाय था आइजुरि हा मैथाखौलाय माजों जानो सानखो साननायालाय सानथ'वाखैमोन आफा दा नोंखौ नुनानै गोसोआव फैबाय आङो माजों जानो ए माजोंथो जानो सानखो होमबालाय बिहामजो आफा बे जोंना फुख्रिनि नायालाय बेजोंनो स्राय जानोसै मैथाजों ना मा होनो आफा ए नङाबा माथो बिहामजो बिदिबाथ' खम गोथाव जागोन नङा होमबा नाथायबा बे फुख्रिनि नाखौलाय दा सोर हानबावगोन बिहामजो आफा नोंलाय माथो जाखो आं ओं आफा ओं नाखौ मैथाजों ज्रोम जानोसै ना दिनै गोथावालाय गोथाव जागौमोन बिहामजो र' बिदिबालाय थांनाय नायनि आं फुख्रियाव दे होमबा बिहामजो मैथाया सायखानानै रेडि खालामखाना दोनदो आं ना माबाहैनि दे जागोन दे आफा मैथाजों नाजों बिहामजोनि संनाय ज्रोम जानोसै ओं आफा ओं बिहामजोनि संनायखौथ' मोनजाबाय थागोन ओमफ्राय आंखौ अनबाय थानांगोन बिदिनो नङाबा आं मा रागा जोंनो ओंखारो आंखौ अनाबाथाय मा रागा जोंखायो आङो माथो जालायखो आयै बाब आइ फिसा हिन्जाव माबोरैथो दङ फनखौनो हरथारा एसेबो गोसोखांबाय बायथारा बिमाखौनो मा होनबावनो आयै खबरखौलाय बिदिनोसै दावराव दावसि एसे न'आव आयौ माबाफोरसो जादों नामा आइ मा दावराव दावसि जालायखो दे आयै आं मालाबा खिन्थानोसै ओमफ्राय मानोबा हरदोंमोन नै आइ आं अमा सिथारनो होननाया बेखौनो सिथारनो सानदोंमोन ओमफ्राय नोंजों आरो जावैसोखौ फैयोबा बेखौनो खोन्थाहरनो फन हरदोंमोन आरो बा आयै बिदिबा बेदर मोनजासिगोन नामा औ आइ हा फैयोबालाय मोनजाबाय ग्रोम ग्रोमनो नोंसोरसो फैया दा लिंहरबाबो दे आयै जासै हैनांगौ जाखावहैनांगौ थांगोन आङो अमा बेदर जानो थांगोन दे हामथारबायहाय होनबा आइ ओमफ्राय अमा देथारनोसो मानसिखौनो नागिरबाबो मोनासै आङो इसोर बेखौनो टेनसन जाबाय नोङो आयै आंलाय माथो जाखो अमा देथारनोलाय आयु ओं आयै ओं बिदिबा आंनो देथारहैनोसै अमाखौ दे सिन्था खालामनाङा
देथारनो बुथारनो मार मोजां मोनखायो ओरैनो जेबो टेनसन लानाङा नोङो आरो गिखायाबो आङो हाबाब दे होमबालाय दे गोथाव संना जाहोहरनांगोन खिन्थु बायै थांगासिनो आङो आयौ आरो बिदिबा अमा बेदरनि माबाबो फैबावबाय खौरांबो बाब फाक्का आङो जाहैखागोनलै रावखौबो जेबो मिन्थिया आङो एसेबां दुखु ओरैनो ना निउ इयारखौनो मोजां मोनजाखो ना मागोखौनो मोनजाखो गैया जेबो गैया अबावलाय बेखायनो न'आवनो खेबसे स्राय थांनानै अमा बेदरखौनो जाहैनोसै आङो देथारनानै बे सोराङा थां दाथां जेबो मिन्थिया आं हले थांगोनलै थांखागोन आङो जों बेसेबां गोबावसिम थागोन बेयाव बेनोथ'हाय फिसा एसे फाननो हाबा मोजां जागौमोन आरो दसे थाना थांसै आइ र' होमबा आयै आं बैथिं दसे थांथ'नि दे नों दानो जिरायथ' होमबा नै आइ बांद्राय गोजानावबो दाथां मिन्थिबाय बेवहायनो थाबाय था आंनि खाथियावनो आं दसे नेबावनि र' फाननो हायो ना हाया दे आयै आं बे खाथियावनो थाबाय थागोन दे बिदिबालाय आइ दिनैथ' हाथायबो नङा थेवबो दसे थाथ'नोसै आङो र' नांगौखिनिखौथ' लाखांजोबखाबायमोन आं न'आवनो थांसै आं एमियाबो नेगासिनो खोमा आंखौ मादै माथो दङ बाबायाव बाबा लांगौमोन नामा नै आसान मोजां दंथारो बेवहाय आरो माबा नै बेवहाय गेलेग्राबो दङ उन्दै गथ'फोरनि लांदो बाबु नानि उन्दै बाबु उन्दैया गेलेगोन बियो बाबु नानि उन्दै गैथ'वा मादै बिदिबालाय आसानखौ लांदो बाबु बिहामजोनो आसान नाङा आसान दे लांगोन मादै बिदिबा मबे मोनसेखौ लाङो बाबु बासिदो नै मोजां दंथारोआनोलाय बिहामजोजों बिराद समायखागोन बियो बाबु लांना है बिहामजोआबो मोजां मोनगोन बियो नैबे गोमो खालारखौनो हरदो नामा मादै नैबे गोमोखौ ना बाबु ना औ बेनो मादै बै गेलेग्राखौबो नांगौमोन आंनो फुथुलाखौ दे बाबु दे लां बिदिबालाय नै बेखौमोन ना बाबु जा मोजां मोनदों आं मानोना जोंनि न'आवबो गोदान आलासि फैनो गोनां दं आयौ दे बाबु दे बिदिबा गोदान आलासिया थाबैनो फैथारथोंसै आरो समायना आबै नङाबा आबौखौनो मोनथारथोंसै गोजोननाय थाबाय मादै आयौ गथ'आ फैसाखौनो बारा होलांबायहाय आं लाखिया बुंदोंमोन इसोरा जेब्लायबो बे बाबु आरो बे बाबुनि न'खरखौ खुसियै लाखिथों मा जादों नानि मानो गाबलाबायदों नोंलाय ओइलाय हनै गथ'आ गथ' गथ' एसेबां खारनो नों जोंखौ दसेनो हा नानि आरो फैदो थांसै जोंहा सोर नोंसोरलाय